बिथांमोनखौ बरायबाय दा बे समावहाय नुनो मोनदों दिनै बर' थुनलाइ आफादनि जों सानजों लोब्बा लाखिनानै भारतनि राजधानी गोदान दिल्लीयावहाय मोनसे कालसारेल हाबाफारि लादों एबा सुबुं जि माने हानजा सुरनाय हाबाफारि बे हानजा सुरनाय हाबाफारिया जागायनो थांगासिनो दङ भारतनि नैबे गोदान दिल्लीयाव फैनानै जोंनि बे हारिनि जे गाननाय जोमनाय दानाय लुनाय गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायनो हानाया जोंनि थाखाय खोब गोब्राब जों आसा खालामो बेनि गेजेरजों सारा बिथिंनि सुबुंफोरनांगौ मोजाङैनो गनायनो हागोन मोजाङै मिथिनो हागोन बेनि गेजेरजों जोंनि सारा बुहुमनि सुबुंफोरा जों मिथिनो हागोन नंगौ जों जथेस्थ' जों बुंनो हायो जे मोनसे समाव जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो जोंनि मोनथायखौ मोननो थाखाय जों मोनसे समाव जोङो दिल्लीयाव फैनानै जों बेबायदि जांख्रिखांनाय बा सोमावसारनायखौ जों खालामनो नाजादोंमोन नाजाबोदों आरो खालामबोदों दिनैहाय जोङो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो दिनै जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव मोनसे सोलायनायखौ जों दिनै नुनो मोनदों जे जोङो बै आन्दलनखौ दिनैहाय जोङो बे जायगायाव जों खालामफैनो लुबैयाखै नाथाय जोंनि बे गोदान दिल्लीयाव फैनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु रांखान्थि समाजखान्थि आरो गासै बिथिंखौ लानानै बे जायगायाव जोङो मोनसे सोमावसारनाय बा जोंनि इयुनखौ बा जोंनि आइडेन्टिटि जोंनि कालसारखौ जों दिन्थिनो थाखाय नैबे जायगासिम फैदों आरो बे जोंनि खालामो फैबाय थानाय समाव बेबायदि हाबाफारि लानानै जोंनि इयुनखौ जोङो फिसखौ जों फोरमायनो हागोन बे समाव नुनो मोनदों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दङ बिथांनि खुलुमबाय बे समाव दंफायो निउस 24 बड'लेण्डआ भारत हादरनि गोदान दिल्ली राजधानीयाव दा जों बे समावहाय हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों दिन्थिनो नाजादों जेरावनाखि जोङो दिनै बर' थुनलाइनि जोनोम सानावहाय जिथु हानजा सुरनाय हाबाफारि बेखौ देखायनो
बेखिनि समाव जोङो दिन्थिनो नाजादों निउस 24 बड'लेण्डआ आरो बे लाइभनि गेजेरजों नोंथांमोनखौ दिनैनि गोदान दिल्लीयाव जानाय जिथु बड'लेण्ड महोत्सव बे बड'लेण्ड महोत्सवनि जि हान्जा सुनाय हाबाफारि बे हान्जा सुनाय हाबाफारिखौ नोंथांमोननो देखायलांबाय थागोन केमेरा पार्सन बिथाङा दिनै दिन्थिनो थाखाय खावलायदों बिथांखौ दिनै नैबेयाव साखाफारा जानानै दङ जि दिल्लीनि हान्जा सुनाय हाबाफारि बे दिल्लीनि हान्जा सुनाय हाबाफारियाव गोबां जायगानिफ्राय बेवहाय बाहागो लाफानायखौ जों नुनो मोनदों अबेनिफ्राय फैदों नोंथांमोना जोङो तामुलपुरनिफ्राय फैदों जोङो तामुलपुरनिफ्राय फैदों जिथु प्रग्राम बे प्रग्रामा माबोरै जाखो दिनैनि प्रग्रामा जोबोर मोजां बर'फोरनि थाखाय जोबोर मोजां बेयो मोनसे जोंनि बर' हारिनि जि कालचार जोंनि बर' हारिनि जि दामनाय देनाय राव हारिमुखौ जोङो दिल्ली बायदि सोहोराव जों दिन्थिनो थाखाय जोङो दिनै खाबु मोनदों आरो बेबायदिनो जों बे समाव आं सार जिहेतु दिनै थुनलाइ आफादनि जि माने गायसन सान बे गायसन सानाव मोनसे गोगोम बर' हारिनि मोनसे गोदान दिल्ली बायदियावहाय माने लोब लोब बर'फ्रा बेवहाय महोत्सव खुंबाय आरो दिनै गायसन सान फालिबाय मा बुंनो सानो दिनै 73थि जे बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान गिबियावनो गासिबो बर' माहारिनि थाखाय बर' थुनलाइ सिबियारिनि थाखाय जों बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायथि जों बावहरो आरो लोगोसे दिनै गोदान जोंनि बे सानैनि हाबाफारिनि नैबे फारियाव दिनैहाय जोंहा बर' थुनलाइनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जिहेतु बर' रावा मोनसे माहारियारि राव जाबाय आरो नेशनेल रिकगनाइज कनस्टिटिउसनेलि मर्यादा मोननाय जोंनि बे हारिमु जे बर'नि सोदोबजों सोमोन्दो थानाय जे बर' राव थुनलाइ बेखौ लानानै दिनै जोङो राजथावनिनिफ्राय बेबायदि मोनसे गिदिरथार हाबाफारियाव दिनै जोङो मोनसे गोलाव हान्जा सुनाय लाफानानै बयनिबो बाहागो लानायजों जों मोनसे जाफुंसारनाय एबा बर'नि बे माहारियारि राव आरो थुनलाइया आरोबाव गोजौ थाखाय दिनै जों बर' माहारिया बयबो हास्थायो आरो बिनि थाखाय जोङो दिनै गोदान दिल्लीनिफ्राय बे मोनसे मेसेज जाहाथे बर' राव आरो थुनलाइखौ गोदोर खालामनो थाखाय अरायसम बर' राव आरो थुनलाइया गेवलां जाना थानांगौनि थाखाय आरो माहारियारि बे राव हिसाबै दिनै जों गनायथिखौ लानानै जाहाथे बयबो गोसो होनानै दावगालांनो हायो आरो बिनि थाखायनो जोङो दिनै गोदान दिल्लीयाव जाहाथे पृथिबियाव थानाय आरो गुबुन जे बर' रावा जों इन्डियानि लेंगुवेज जाय राव आरो थुनलाइखौ लानानै जोङो दिनै बर' हारिया थांनानै थानो लुबैयो आरो बिनि थाखाय बर'नि मोनसे आइडेन्टिटि आरो बर'नि मोनसे सिनायथिया अराय सम जोंनि राव आरो थुनलाइजों गोजोर जागोन होननानै जों फोथायो। थेंक इउ सार थारैनो नाजागोन नंगौ बिटिआर हालामनिफ्राय गोबां लोब लोब माने बर' सुबुंफोरा नैबे दिल्ली नोंथांमोननि जायगायाव फैनानै बड'लेण्ड उत्सव महा उत्सव आरो ओमफ्राय दिनै बर' साहित्य सभानि जोनोम सान फालिदों मा बुङो दा जोङो बिराद एक्साइटेड बर' थुनलाइ आफादखौ माने गेवलाङै मानिनो थाखाय आरो ओंखायनो जों फुंनिफ्रायनो फैदों मैयाबो फैदों जोंनि मानसिफ्रा बिराद मोजाङै बाहागो लादों बिराद मोजाङै जों सिबिलांनो थाखाय माबा खालामलाङो आरो जों 14 नभेम्बरखौ फालिनो मोननानै जों बिराद मोजां मोनदों आरो दिल्लीयाव थाफैनानै गावनि न'आव थानाय बायदि मोनदों आरो जों गाव बर' मिडियाम फरायनानै फैनानै आरो दिल्लीयावहाय बेबायदि फैनो मोननानै आगोलाव बिराद मिस खालामोमोन दायो बेवहाय फार्स्ट टाइम माने 16 नभेम्बरखौ फालिनो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों 16 नभेम्बर थारैनो जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद मोजां मोनदों जों गावखौनो गावनि जायगायाव थानाय बायदि मोनदों आसामखौ मिस खालामोमोन आगोलाव दायो जों माने दिल्लीयाव गावनि राव हारिमु बेफोरखौ दिन्थिनो मोननानै आरो गावनि 16 नभेम्बरखौ फालिनो मोनोमोन आगोलाव स्कुल कलेजाव फालियोमोन दायो माने बे बैसोआव फैनानैबो फालिनो मोनफैनाय जोबोद गोजोननाय मोनदों
फिलिंसा माबोरै जोबोद मोजां बेबायदिया जुदि बोसोरे जिल्लायाव नङाबाबो जुदि दस्रा जायगायाव जायोबा आरो गुबुन हारिनि मानसिफोराबो जेनेबा फैयोबा जोंनि कालचारखौ मिथिगोन दा बे मोनसे जोंनि थाखाय बिराद मोजां प्लेटफर्म आरो बिदिया जाबाय थानांगौ आरो गासिबो जोंनि जेसेबां इउथफोर दं बिसोरखौबो जों एनकारेज खालामनांगौ बेबायदियाव बाहागो लानांगौ जायगायाव थायो जोंनि बर'फोरा बिसोरखौबो जों जुदि लाबोयोबा दा बिसोरो गावनि कालचारखौ बेफोरखौ माने हारिनि थाखाय फिउचाराव बिराद मोजां जागोन गावनि हादरनिफ्राय गोजानाव थाब्लाबो माने गावनि राव हारिमुखौ बावगारनो लुबैया जोंखौ चान्स होनाय जादों बेयो मोनसे राव हारिमुखौ लाखिनो थाखाय आरो बेनिफ्राय जों एनसिआर बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाहागो लादों जोङो जोंनि गथ' गथायखौ फोरोंनायजों लोगोसे जोंनि आसामाव थानाय बर'फोरखौ नङा दाब दाब जायगायाव थानाय बर'फोरखौ जों बेखौनो मेसेज होनो लुबैयो जे जों जेरावखि थाया मानो बुहुमनि खना खनला गावनि राव हारिमुखौ माब्लाबाबो बावनो नाङा गावनि सिनायथिखौ माब्लाबाबो बावनो नाङा आरो गावनि गथ' गथायखौ फोरोंलांनांगौ होमबानियासो इयुनावहाय जोंनि राव हारिमुवा थागोन बड'लेण्ड थाबाल' जानाय नङा जोंनि राव हारिमुवा थाब्लासो बड'लेण्डआबो थागोन होननानै जों फोथायो जायखौ थारैनो बिथांमोना जिहेतु बर' हारिनि गेजेराव गैया होननानै बुंनांगोन जिहेतु गुबुन रायजोआव दंफैयो भारत बायदि राजथावनियावहाय जेराव बर'नि अनजिमाया बेवहाय खम थेवबो बिथांमोना एक्साइटेड दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथांमोना फोरमायदों बर' रावा थांनानै थाथों आरो बर' राव थांनानै थानांगौब्ला बड'लेण्ड मोनबाल' जाया बे मोनसे गोबां गिदिर मोनसे बिथांमोना दिनै बुंदों थारैनो नंगौ बुहुमाव थानाय बर' फिसाफोरखौ जांख्रिथाय बे बर' थुनलाइ आफाद दिल्लीयाव थानाय बर' थुनलाइ आफाद बिथांमोना बिराद गोग्गोमै बुंगोन थारैनो बर' राव गेवलांथों साहित्य सभा जौगालांथों बे स्ल'गाननि गेजेरजों दिनै नुनो मोनदों गोबां रोजा रोजा बर' भारतनि राजथावनि बिथांमोना दिनै बुहुम बिखायाव सिनायथि होनो नाजादों बेबायदिनो सासे लाइमोन बे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद साहित्य आरो गान्धी जयन्ती माने मा होनना बुंगोन दुलाराय हारिमु आफाद बे जथायै जोङो नैबे गोदान दिल्लीयाव माने देशनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव गिबि खेब जोङो खुंदों आरो बे गिबि खेब खुंनाय हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै माने जोबथि साननि फुंबिलि बर' थुनलाइ आफादजों लोब्बा लाखिनानै आरो बेहाय हारिमु लादों बेहाय दिल्लीनि रेलि खालामगोन 5,000सो सुबुङा ओंखायनो बेहाय गोबां बर'फोरा बड'लेण्डनिफ्राय फैनानै रोजा रोजा बर' सुबुंफोरा बेहाय बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै जोंबो गोजोननाय मोनदों उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दख'रा एफसि हिसाबै जोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेयो मोनसे साक्सेसफुल जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय बेखौ जों आसा खालामनो हायो थारैनो जिहेतु बर' फरायसा आफादाबो बेवहाय थोंजोंहाय बुंजायनायावहाय लोब्बा दङ आरो बेबायदिनो बर' फरायसा आफाद थुनलाइ आफाद हारिमु आफाद आरो बेबायदिनो जि दिल्लीनि साहित्य सभा बिथांमोना जथायै खुंनायनि हाबाफारिखौ जों बेवहाय मोनदों थारैनो जों बुंनांगोन दिल्ली बायदि बे समावहाय बर' हारिनि जि हारिमु बेखौ दिन्थिनायाव गोबां दिनै हानजा सुरनाय हाबाफारि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ आखायाव लादों गोसोखांजाथाव मोनसे थायो जिखिनि होनो फैनानै दिनैहाय जे डेभेलप खालामनाय बे मेगा कालचारेल रेलि बेखौ आं खालामनो सिगांबाय बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय।
जय बर हारिनि जय बर हारिनि we want peace गोजोननि थाखाय मेगा रेलि खालामदों आरो बे सा सानजा भारतनि मेगा रेलि आरो बेबादि मेगा रेलिखौ भारतआ बा पृथिबीया मालाबाबो बे मोनसे আজি বড়োলেণ্ড মহোৎসৱৰ দ্বিতীয় দিন আৰু YouTube में ना न्यूज़ 24 को बदलने इतना सर्च करना YouTube ये खड़े रहना देवपुर जी कृष्टि संस्कृति আছে সেই সকলোবিলাক কালি প্ৰধানমন্ত্ৰী গৰাকীয়ে সভামন্ত্ৰী বনাই हाबाफारियाव आफादगिरि बर' थुनलाइ आरो बे हाबाफारि लादों बे हारिमुनि हान्जा सुरनाय सा सानजा भारत गासै भारतनिनो देरसिन मेगा रेलि जागोन जोंनि GI टेग मोनखांनायनि उनाव दखना आर'नाइ गामसा जोंहा रेलिया मुलुगनि देरसिन मेगा आरो बेबायदि दिन्थिफुंनाया बर' हारिनि आत्ममर्यादा आत्मगौरबखौ आरो बड'फानि आदर्श बिथांनि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे बिथिं दङमोन मुलुग दरबाराव मैखोमै बियो थाखाय हाबा मावगोन आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों मुलुग बर' हारिखौ जि जोङो मोनसे भाइब्रेन्ट हारि हिसाबै दिन्थिफुंनांगौ हारिनि इसिङारि आरो बायजोआरि जोंनि सोदोमस्रि जोंनि सिभिलाइजेसन जोंनि हेरिटेजखौ जे दिन्थिफुंनांगौ बे हेरिटेजखौ दिन्थिफुंनायनि गेजेरजों हारिनि गासै जौगानायनि थाखाय फिन समायखिरा लानानै हाबा मावलांगोन आरो बे बाथ्राखौ आङो माने थारैनो जोबोद गाहाय मन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन धन्यबाद बावगोन जे बिथाङा बुंदों जे दिल्लीयाव नोंथांमोना रेलि खालामनानै बर' हारिखौ दिन्थिफुंनानै थां बे होननानै बिथाङा जोङो फोरमायदों जोङो आइजि स्टेडियामनिफ्राय गिदिंनानै दिल्ली सेक्रेटारियेटजों फिन आइजि स्टेडियामाव हाबफैफिनगोन थारैनो जों दिनैनि जे हानजा सुरनाय हाबाफारि बे हानजा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों मिथिनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जोंनि गेजेराव दिनैनि बे दिल्ली बायदि सहराव बा दिल्ली बायदि राजथावनियावहाय जिहेतु हानजा सुरनाय बे हानजा सुरनायनि हाबाफारिखौ बिथाङा फोरमायदों जे दिल्ली बायदियावहाय मानो बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों बेनि सोमोन्दै गोबां खोथाखौ बिथाङा फोरमायदों लाइभ हिसाबै जों दिन्थिलांगासिनो दङ दिनै
Long live! Up to long live! Motorcyclism long live! Motorcyclism long live! Motorcyclism long live! Up to long live! Up to long live! Modi ji welcome! Modi ji welcome! Modi ji Senale ini ke saudara. Apa semua nongko tadi anda dinai बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद जोङो दिनै गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव जोङो हाबाफारि लादों बिनिनो मैया जोङो मोनसे गेवलां मेल जानानै थांबाय जे बड'लेण्ड महोत्सव माने बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव हादरनि माने प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी मानगोनां बिथाङा लादोंमोन नैथि सानाव भारतनि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे जे जोंनि बर' हारिया गावहानो राव दं हारिमु दं मोनसे आरो मोजां माने हादरखौ सुबुंथिखौ मोजां मोनग्रा बियो मोनसे हारि आरो बे निजाखि जे जोंनि आइडेन्टिटि आरो बे हारिनि जेखिनि मोनसे मेसेज बेखौ जोङो मुलुगनि मानसिफोरनो हादरनि राजथावनिनिफ्राय बारेलि हाबाफारिनि गेजेरजों मिथिहोनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लादों मैया माने गेदेर प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बुंदों जे जेनाखि गोजोन बा दिल्लीनि हादर माने निफ्राय बा राजथावनिनिफ्राय बेखौ मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनो गिदिर आरो बे दिनैनि जेनाखि हाबाफारि बे जाफुंसारनायनि खामानि मावनानै मैया गावनि गोदै रावजों बिथाङा थारैनो बे हाबाफारिनि खौसेथि
जोंनि बर' गेरेमसा हारि दानायनि जेनाखि सिमां बेखौ मोनफुंनो फैबाय थानाय समाव खामानि जोंनि जागोन बा जोंनि जिखिनि मोनसे सुबुं हिसाबै नि थाखाय जोंनि प्राप्य बियो जेनेबा मोजाङैनो बेखिनि बाथ्रा आरो नोजोर हाबाफारि रेलिया साइ स्टेडियाम 7 नम्बर 8 नम्बर गेटनिफ्राय आरो गेटजोंनो जोङो बे माने माबायाव हाबहै गासै 5 to 7 माने 5 to 6 बेबायदि रेलि बेखौ जोङो दिल्लीनि जितु राज लामा बे राज लामाया सुबुं हानजा बे सुबुं हाबाफारिया थारैनो होननानै बुंनांगोन बिटिआरनि गाहाय गेजेराव मोनफैदों आरो बिथाङा रायजो राजाजों समानै बिथाङाबो माने हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों थाखाय गोग्गाथाव होनना आरो बिथांनि नाजानायावनो दिनै हाबाफारिया जानायखौ जों मिथिनो हादों বৈচিত্ৰ্য যিটো কৈছে ইউনিটি আশা আকাংক্ষা 2020 চনত লগতে উন্নয়ন আমি ইয়াৰ যে প্ৰগতিকো আমি আগবঢ়াই লৈ গৈছো প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী গৃহমন্ত্ৰী অমিত শাহ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু বিটিআৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত বিটিআৰত যোৱা 4টা বছৰত স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠা হোৱাৰ দিশত আমি অগ্ৰসৰ হৈছো বড়ো আমি ৰূপায়ণ কৰাৰ দিশত আগবাঢ়িছো ইয়াৰ লগে লগে আমি দেখিছো যে আজি বন্দুকৰ জনজননী শুনিছিলো বোমা বিস্ফোৰণ দেখিছিলো অপহৰণ দেখিছিলো ধনদাবী দেখিছিলো 4টা বছৰত কিন্তু এইবিলাক আজি আমি ইয়াত একো শান্তিৰ বিপৰীতে শান্তিৰ পৰিৱেশ দেখিছো গতিকে এই ধৰণে এটা যদি পৰিৱেশ আমি সদায় বৰ্তমান কৰি ৰাখিব পাৰো নিশ্চিতভাৱে বড়ো ভাৰতবৰ্ষৰ ভিতৰত বা অসমৰ ভিতৰত অত্যন্ত শান্তিপূৰ্ণ আৰু উন্নয়নৰ প্ৰগতিৰে আগবঢ়া এটা অঞ্চল হিচাপে আমি গঢ় দিবলৈ সক্ষম হ'ম नंगौ बे समाव जों मिथिनो हादों एमपि बिथां दिलीप शइकिया बिथाङाबो दिनैनि नैबे हाबाफारियावहाय बाहागो लानानै गोबां बर' जातिनि जि गांनाय उखैनाय आरो बर' जातिनि जिथु मावनो गोनां हाबाफारि बेनि सायाव आरो बे समाव नुदों बिटिआरनि गाहाय बिथां प्रमोद बर' सारा दङ बिथांनि सार माबा मोनसे नोंथाङाबो जिहेतु बे हाबाफारियाव लादों दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बर आं गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानाव जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारी गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांजों लोगोसे बिथांमोननि गासैबो दैदेनगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो लोगोसे गायसनजेननाय बर' थुनलाइ आफादखौ गिबि गायसननाय आफादगिरि आरो नेहाथारि सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेर बिथांमोननोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो गोदान दिल्लीयाव फिन खेबसेबाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान खुंनाय आरो बड'लेण्ड महोत्सव खुंनाया बर' माहारिनि जारिमिनाव अरायसम मोनसे मख'जाथाव दिन सान जानानै थागोन जि थांखि लानानै बड'लेण्ड महोत्सवखौ खुंदों बेयो जाफुं महर मोनबाय होननानै आङो बुंनो सानो मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै बर' माहारिनि बायदिसिना जेंनानि सायाव जोबोद गेबें रावजों माखासे बाथ्राफोरखौ बुंलांदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव थानाय जेंनाफोरखौ सुफुंनायजों लोगोसे बर' हारिनि सोरगिदिं जौगानायाव बायदिसिना जिफोर बिथिं बै बिथिङाव बोरैहाय खामानि मावगोन बिथाङा जोबोद बुंलांदों दा नंखायनो जोङो जि थांखि लानानै बेवहाय बड'लेण्ड महोत्सव खुंदों बेयो जाफुंसार जाबाय होननानै आं सानदों आरो दिनैनि रेलिनि गेजेरजों मोनसे गिदिर मेसेज मोनसे समाव बड'लेण्ड होनना बुङोब्ला हिंसा बुथारलायनाय बायदि बायदि थासारि दङमोन दिनै बड'लेण्ड फैबाय जोंबो जे जौगानायनि फारसे आगान सुरबाय बिनि मोनसे गिदिरथार मेसेज सारा भारतनि मानसिफ्रा मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों
थारैनो बिथां बिटिआरनि गाहाय बर' बिथाङाबो दिनैनि हाबाफारियाव बाहागो आरो नुनो मोननाय जादों बेवहाय बिटिआरनि गाहाय आरो लेङाइ गाहाय बिथां सानैबो बेवहाय बाहागो लानानै रायजो राजानि गेजेरावहाय बिथांमोना हानजा सुरनाय हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लादों जों मिथिनो लाजागोन लेङाइ गाहाय बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिनिफ्रायबो बेनि लेखाजोंनो दिनैनि जिथु हानजा सुरनाय हाबाफारि केमेरा पार्सन बिथाङा नोंथांमोननो देखायबोगासिनो दङ Jimpai. Gobindo Kelana. Sir, दिनैनि जे हानजा सुरनाय हाबाफारियाव दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान आरो बे साना दिनै बर'फोर जातिनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद रंजाथाव सान मानोना दिनैनि बे सानावनो 1952 बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननाय जादोंमोन आरो बर' थुनलाइ आफाद जोनोम जायामोनब्ला दिनै बर'नि खुगानिफ्राय बर' रावा गोमालांसिगौमोन आरो बर'नि जिथु आइडेन्टिटि जाति हिसाबै बियो गोमालांसिगौमोन बेनिखायनो जों बे बर' थुनलाइ आफादखौ बाख्नायो बिथांमोनखौ जों साबायखर होयो मानोना बे थुनलाइ आफादनि नाजानायावनो दिनै बर' रावा जिउ मोनखांनायनि अनगायैबो बर' थुनलाइया दिनै गोजौ थाखोआव थांबाय दिनै इउनिभार्सिटि लेभेलनिफ्राय PhD डिग्री फरायजानाय बायदि खाबु मोनबाय साहित्य एकाडेमि बान्था मोननाय पर्यायहालागै मोनबाय बे गासैबो खामानिखौ बर' थुनलाइ आफादनि नाजानायनि थाखाय जादों बेनिखायनो बे बर' थुनलाइ आफादखौ जों माब्लाबा बावनो हाया आरो दिनै बेबायदि साक्सेसनि जे रंजानाय बर'नि आइडेन्टिटि बर' रावनि गोजौ थाखोआव थांनाय बे गासै बाथ्राफोरखौ बुहुमनि मानसिफोरनो मिथिहोनो थाखाय बे हानजा सुरनाय जादों आरो बेनि गेजेरजों जों रंजानायखौ फोरमायदों आरो जों दिनै गोसोखाङो बर' थुनलाइ आफादनि गिबि आफादगिरि जयभद्र हागदर गिबि नेहाथारि सनाराम थावसेन आरो लोगोसे बिथांमोनजों सहयोग खालामनानै बे थुनलाइ आफाद जोनोम सानायाव बाहागो लाबोनाय जा साधु सतीश बसुमतारी गौरीकान्त ब्रह्म लक्षधर चौधुरी ब्रह्म बेनिफ्राय मदाराम ब्रह्म दिनै बिथांमोना बे बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायाव बिबान लादोंमोन आरो दिनै बिथांमोनखौ जों गोसोखांदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावदों दिल्ली बायदियाव जिहेतु हानजा सुरनाय हाबाफारि आरो मैयानिफ्राय जे महोत्सव बे खुंनायनि जिहेतु माहात्म्य बे माहात्म्यआ मैयानि जिथु हाबाफारि बे जोंनि राव हारिमु थुनलाइ आरो बायदिसिना सोदोमस्रिखौ लानानै जों रंजानाय मोनसे उत्सबमोन फोरबोमोन आरो बे फोरबोनि गेजेरजों जों बर' जाति हिसाबै जे गोथाङै दं जे गोजौ थाखोआव थांबाय जोंनि राव जोंनि हारिमु जोंनि थुनलाइ आरो बर' हारिया जिउ खांनाय सोमोन्दो थानाय गासैबो जोंनि हिस्ट्रि जोंनि परम्परा बे गासैबो जों मैया दिन्थिदों आरो बेफोरबायदि फ्रि मोनसे एक्सप्रेसन खालामनो खाबु मोननायनि गुदियावनो जाबाय 2020 मायथाइनि जिथु सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों थांनाय बोसोरफोराव जिखिनि साक्सेस जादों बेफोरखौनो जों फोरमायनाय आरो लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि श्री नरेन्द्र मोदीआ बेखिनि जे खाबुखौ होबाय बेखिनि जे अननाय दिन्थिबाय बर'फोरनो बेनि थाखाय बिथांखौ साबायखर बावनाय हिसाबै बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो जों गोजोननाय मोनदों जे हाबाफारियाव नरेन्द्र मोदी बिथाङा गावनो निजे फैनानै गावनि सेटिसफेक्सनखौ दिन्थिनायजों लोगोसे बर'फ्रा जे गावखौ अनो आरो गावबो जे बर' जातिखौ अनो आरो अननानै बे जातिखौ जे देखायनो थाखाय 2020 मायथाइनि जे सुक्ति जिखिनि खोथा होदों बे गासैखौबो मावफुंजोबगोन होनना बिथाङा गावनि खुगाजों बुंदों आरो बे जोंनि थाखाय जोबोर गिदिर देरहानाय थारैनो जों नुनो मोनदों दिनैनि नैबे जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरावहाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि आरो बिटिआरनि लेङाइ खुंगिरि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो प्रमद बर' बिथांमोनाबो बाहागो लानानै जे नरेन्द्र मदि
जाय भारतनि गाहाय मन्त्रि बिथाङा जोंनि फैनाय जा डिमान्डफोर दंमोन दाबिफोर दंमोन बेखौ सुस्रांदा बिथाङा जों बुंदों नंगौ बायदि राजधानी दर हारिनि जि मोनसे गोग्गोम हान्जा सुरनाय हाबाफारि बेवहाय गावनि हारिनि हारिमु राव थुनलाइखौ गोसार होनाय मोनसे नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिबाय थादों दिनै बे कालचार जिथुनिखि हान्जा सुरनाय हाबाफारि हान्जा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों दिनै गोबां माने रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गेजेरजों गावनि राव आरो थुनलाइखौ फेहेरनो थाखाय गोबां बर' हारिनि गेजेरावहाय लालांबाय Hey!